मिनिसो रांना सारनाय जेयाल' दाय जायो। दा मा जाहोनो नागिरगोन नोंथाङा? जाहोनाया मैयानि आगोलनाय दंखायोना। दहायबो दुगैदों, मैयाबो दुगैदों, दाबो दुगैदों, दाहायबो दुगैबावो, बिदिनो दुगैलांबाय थागोन आं। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोङो दंफैयो दा सरलपारायाव। ओमफ्राय सरलपारायाव जों मैयाहायनो मोनायाव फैदोंमोन, मैयाहायनो सफैदोंमोन। ओमफ्राय मैया सानसे हरसे थाबाय। ओमफ्राय जेबो ब्लग बानायनायनि जेबो माबा गैया, ओरैनो थास्लायस्लाय होननानै बानायबाय। मैया थानायखौथ' बानायासै, दिनैहायबो जोङो आरोबाव सानसेबाव सरलपारायावनो नाइट केम्पिं खालामबावगोन। स' नोंथांमोन नायनो हागोन नै। माखासेया थांबाय माने फुङावनो, जोङो गासै 30 जनसो दंमोन। ओमफ्राय माखासेफ्रा थांबाय। ओमफ्राय जोङो सानसे थाबावनो होननानै थालांबाय आरो। माने गोसोआ गोजोनाखै आरोखि ना, सानसे थानायजों हरसे थानायजों। ओमफ्राय जों कय-एकजना थांनो बानानै थालांबावबाय दिनै आरो खेबसेबाव। नायलांदो नोंथांमोन। दुगैखांबाय? मैयाबोथ' दुगैयाखैमोन नोङो? दहायबो दुगैदों, मैयाबो दुगैदों, दाबो दुगैदों, दाहायबो दुगैबावो, बिदिनो दुगैलांबाय थागोन आं। सरलपाराखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो, जोंनि बड'लेण्डनि एकदम बरिया, एकदम समायना रमायना स्पट आरोना बे मोनसे। मैया बुरजाथारमोन मानसिफ्रा, कारबो दंमोन। ओमफ्राय बिसोरो गावबागाव खामानि गोनांखाय थांग्रोबाय बिसोरो माने। ओमफ्राय ओरैनोथ' दिवालीबो नालाय गाबोनहाय, ओंखायनो एसे खामानि बयहाबो न'खराव खामानि थायो, थ' फैबाय। जोंहाबो खामानि दङ, थेवबो थालांबाय आरो जोङो दिनै हरसे। आरोबाव गाबोन फुङावनो ओंखारगोन। गोसोआ गोजोनाखै। जों केम्प साइटखौ बैथिंसो बानायदोंमोन, एकदम बैयाव दै गैयै जायगायाव आरो। ओमफ्राय दिनै दै गोनां जायगायाव फैफिनबाय। ओंखाम जाखांबाय दासो, दुगैबाय माबाय। ओमफ्राय नै सोरबाथ' दाबो सिखाराखैनो, फेनबो लागायाखै सोरबा। ओमफ्राय ब्रादार, दिनै हरसे थालांबावनायनि जाहोना मा? जाहोनाथ' बेनो, बे नाजाराखौ नागारनानै थांनो बादों आरोखि। हरसेबो थाबावसै। गोसोआ गोजोनाखैमोन नामा? गोसोआथ' गोजोनाखैमोन। मैया एसे मोनायाव सफैनाय जाबाय नालाय, ओंखायनो एसे आजुरा थानाय बायदि मोनदों आरोखि। आदसा। हरसे थालांबावनो सानबाय, थाबायानो जेनेबा। ओमफ्राय मैयाथ' नोंथांनि बार्थडेमोन, ओमफ्राय दिनै हरसे दा मा जाहोनो नागिरगोन नोंथाङा? जाहोनाया मैयानि आगोलनाय दंखायोना। दे दा मा जाहोयो बिथाङा, जों दा नायनोसै। माबा मोनसे जागोन बुस्थुआ। एनिवे हेपि बार्थडे ब्रादार। बे नैबे बिराद उफुद्रुग खालामोलै बेयो। एसके मारै? बिदिनोसै मा होनबावनो, आं बायो सिंगोल लाइफ। ओमफ्राय दिवालिया बेयाव मोजाङैनो थांदों। दिनै अमाजों फ्राय हगार हरबाय दिनैनि दिनखौ। अमा एवनाय, ओमफ्राय नारजि, खुसिया एवनाय।
ना सारहैनायालाय ना सारनायाव मिनिसोरां ना सारनाय जेयाल' दाय जायो मा होनदों जेयाल' दाय जायो माबा होनदों नै नोंखौ जेयाल' दाय माने जेखौनो नायहैनो हागोनलै देखायहैनांलाबो र' नांला जेयाल' दाय जायोनो बेना नाखौ मोना ओमफ्राय जेया गिजिजोबनो फाग्ला जागोनलै औ बाजाराव थांग्राफ्रा थाब थाब माथो एथ' लेट सिटिलाय मालाय थाङाबा सरलपारा बाजाराव नुनांगोन ना जोंखौ सरलपारानि दैसा सेराव सोर थांगोन नोंबो थांगोन आं थाङो आदा गेटलातला नुथारदों माथो दे थाब थाब थांनानै लानानै फै जाबाय ओंखारसै गोथाव गोथाव देलाय नैबे संजोबगोन सिन्था गैया दा गैया गोरामोन गैया ना ब्रादार मा होनदों मानो बेङाखै आं फैबाय दिनै ओमफ्राय माबानिया मोनानि आयजना जानाय लोंनाया मा जानो नागिरखो जानाय लोंनायाव जोंहा फार्स्टआव दङ खिस्रि औ खिस्रिजों आरो बयलार दाउ बयलार एवनाय ग्रेभि मोजाङै दङ एकदम मसालादार दिवाली स्पेशल हेपि दिवाली बाजाराव थांग्रा let's go दा बेलासि जाबाय सरलपारायाव ओमफ्राय मोनाजोब्बायानो ख्रि ख्रि लाइट नुहांबाय ओमफ्राय जोंना बाजार खालामनो थांग्राफ्रा बिथांमोना दासिमबो सफैया बिसोर फैबानो ओंखाम माने जाग्रा लोंग्राफोरखौ रेडि खालामनोसै बाजाराव बेदर लायदों सरलपारानि बाजाराव मा मोनबोयो नायनोसै ओमफ्राय दा बेलासिनि भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन मबाइला बारा दामि नङा जाहैबाय दा गासिबो क्लियार फैजोबा औ नायलांबाय दा लोगोफोर थेवब्लाबो देखायनो एसेबाबो नाजानोसै ओरैनो ब्लग बानायनो रोङा आरो टाइमबो मोना ब्लग बानायबाय थानो एडिट खालामनायाव माने बहुद टाइम लायो आं हानाय नङा आरोना एथ'ग्राफ एसे एनै फिसा फिसौ सम मालाबा गोसो जालाबायबा होगोन आरो नायबाय था लोगोफोर मोजां मोनोबा साबस्क्राइबबो खालामनानै थां आरो लाइकबो हो नै ओमफ्राय फाइनालि बिथांमोना बाजार खालामनानै लाबोमारबाय सफैबाय आरो दा जोंहा बानायनांसिगौ संनांसिगौ जोंना नै खोमसि खोमलावबाबो उफाय गैया लाहार फाहारखौ खालामबाय दाउ बेदर बयलार ओमफ्राय संनो लाबाय अराव संसै ओमफ्राय नै संगिरिया बिथां ब्रह्म चौधुरी संगिरि बिथां लाइटनि बेबस्थायाबो खमथारलै जोंना एकदम जाब जुबथार एकदम दाउखौ देखायबाय नै दा बेजोंनो जोङो मोजां संगोरसै जागोरसै मा रेडि जायो दाहाय नुलांबाय थागोन बे गारबाय नामा आदसा दे जागोन दे जोंना दिनेम ब्रह्म चौधुरीया संखांबाय बयलारखौ दाउखौ ओमफ्राय आंनि पाला एबार नै माबा खिचरि ओंखाम जाया दिनै खिचरिजों बयलारजों नाजों माबाखौ ओमफ्राय नै नाबो दंबावो नाखौ दाबो सायथ'वाखै दासो सारनानै लाबोनाय जों ओमफ्राय नाजों माबा बेखौ नाखौ फ्राय खालामसै दासो सारनानै लाबोदों नैबे मिनिस्राङानो सारदों दहाय जे मोनैनि बखिबाय थानाया ओमफ्राय दा नै खिचरिया जाबानो नाखौ फ्राय एवनोसै नायबाय था गोथाव जाखायो जोङो सामफ्रामबो
केम्पिंआवथ' आरो बुंनाङा साबसिन जायो आरो आं एवनाया आरो मिलौसिनबावोसो थ' नायबाय था लोगोफोर किचिरि किचिरि दा नै जोङोथ' गासिबो संनाय खावनायफ्रा गासिबो जाजोब्बाय दा नैखौबो एसे बोखारना होलाय किचिरि गुलो किचिरि वाव किचिरि ओमफ्राय नै मासलि फ्राय ओमफ्राय नै माखासे दंबावो दाहाय एवनोसै बेखौ ओमफ्राय ओरैनोथ' गासिबो रेडि जाजोब्बाय बैयाव दङ जोंनि बेदर ओमफ्राय अर सायै सायै जों दा दसे ओरैनो अर सायथ'दों आरो ओमफ्राय दा दसे उनाव जोङो जानोसै जों मोसाग्लांग्राबो लाबोफादों सरलपारायाव एसे ओंखाम मोनथावथाव मोनसान्दि दसे बेरायग्लांलाबायदोंमोनलां नायवनायाव दासान्दि ओमफ्राय नै साफा सामथाय बाजोब्बायलै दा उपाय गैया टाइम पास बोखाजोबनांसिगोन आरो बेखौ ब्रादार येस ब्र जानोसै नामा बसायबाय आरो जानांसिगौ आरोखि किचिरि ओमफ्राय नैबे बयलार एवनायमोन बेयो बानलु माबा ना बाथोन बेयो दहाय ना सारनाय बाथोन जाबाय बयबो जागासिनो दङ दे जाखांनानै लोगो मोनगोन होनबा ना लोगोफोर नैबे बिथाङा आखायावनो एटमखौ माबानो हायोनो नायनि आरोना हायोना मारा गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय आं दासो सिखारदों बावाखै ओमफ्राय बयखौबो हेपि दिवालीनि गोजोन हामलायनाय बावहरबाय बयनिसिमबो दसे उनावनो ओंखारलांनोसै बेयाव ब्रेकफास्ट खालामनानै ओंखारलांनोसै आरो हेपि दिवाली टु अल अफ इउ जोङो दा गासिबो थांनो ओंखारफिनबाय जोङो बै सरलपारानि बाजाराव एसे ब्रेकफास्ट माबा माबि खालामनानै ओंखारलांनोसै आरो बयबो गावबागाव टेन्ट गावबागाव बुस्थुफोरखौ जुजोब्बाय सरलपारायावनो नै ब्रेकफास्ट खालामनो फैबाय ओमफ्राय आदाया हारसिं मावख'नो हायाखै ओंखायनो नै बिथां दिमम ब्रह्म चौधुरिया एसे हेल्प खालामफाबाय दिमम ब्रह्म चौधुरि खात्र'खा खिलारि बियो बिथाङा एटमखौथ' खुगायाव हाथायाव हरनानै गावनो नागिरबावदोंसोमोन आंसो बादा होयै रुटिया रेडि जागासिनो दं नैबे आदाया बानायदों जों नायग्रा ओमफ्राय सोरबाफोर फैयोबा नैबेयाव सरलपारा फैयोबा बेयाव टेन्ट सेन्टबो मोनो रेन्टआव लानो हागोन बे आदामोननिफ्रायनो चेयार टेबोल गासिबो आरो ओंखाम थोंखामखौबो बेयावनो अर्डार होनानै बेयावनो जाफैनो हागोन आदानि सार्भिसा बिराद मोजां सोरबा फैयोबा बेयाव सङै खावै रेडि खालामनानै दोननो थिनखादो ओमफ्राय जाफैदो रैजिं रेस्टुरेन्ट कन्टेक्ट नाम्बाराबो बेनो सोरबा फैयोबा एडभान्स सोरबा ओंखाम ओंख्रि संनानै दोनग्रोखा आदा होनहरनो हागोन आरो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार साबस्क्राइब कमेन्ट गासिखौबो खालामजोबनानै हो गावफोरजोब जै बर' हारिनि
नै फुंनि ब्रेकफास्टआ रेडि जाबाय बारा जेबो गैया रुटि ओमफ्राय नैबे आलु माबा टमेट' माबा माबि लाब्रा आरो नैबे बिथां संनायमोन नैबे ओरैबायदि नालाय सफैस्लाबनो हाया आंथ' दाबो गरसेबो खनाखै गला गोथाव जादों एकदम बरिया एवदों नोंथाङा फोरोंग्राया आंसो जोंना ब्रेकफास्ट खालामनाया जोब्बाय ओमफ्राय दा जों ओंखारनोसै ओमफ्राय नोंथ' सरलपारायाव नाइट केम्पिंआ फार्स्ट टाइम थादों ओमफ्राय नों माबायदि मोनदों मजा फैनोनो बादों माने नंगौना बायो फैबाय थानो गोसो जादों नामा निजोम टेनसन गैया बिन्दासनो अके आरो फैबावगोन दा फैयोब्लाथ' थांनो बाखायो नालाय गोबावदो फैनोसै थाखानोसै आदसा र' टाइम एसे फ्रि लानानै फैबावनोसै माने दाथ' देवालि नालाय ओंखायनो दे होमबा